धेमाजि जिल्ला ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बुंदों आं मिथुन गयारि। बेजोंनो आं फोरमायनो सानदों जे जोंहा धेमाजि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन मोनसे आफाद गठन दाफुंबाय। बे दाफुंनायजों लोगोसे जोंनि हाबाफारिया बेनो दे जोङो ट्राइबेलफोरनि जि सांबादानिक अधिकार बेफोरनि थाखाय जोङो खामानि मावबोनो थाखाय जों आवगायबोदों। जोंनि हाबाफारियाव दङ फारियै जेरै शिक्षा दीक्षा, रांखान्थि आरो राजखान्थि बेफोराव जोङो जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ माबोरै आवगायबोनांगौ बिनि सायाव जोङो नोजोर होनानै जों हाबा मावगासिनो आरो मावबाय थालांगोन। आरो जोंनि ट्राइबेलफोरनि जि हानि मोनथाय बेफोरखौ जोंनि बर्तमाननि दानि जि सरकार बिजेपि सरकारा जोंखौ नासयबोगासिनो। जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनखानाय हानि मोनथाय बेफोरखौबो माखासे जेनेरेल मानसिफोरनो थामोनथाय होबोगासिनो। जेरै बिटिआरआव गुरखाफोरनो थागिबि हिसाबै जोंनि केबिनेट सरकारा दाख्लै सावरायलायनायनि गेजेरजों मोनथाय होबोदों। बेफोरखौ जोङो ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन हिसाबै जों माब्लाबाबो गनायना लाया। आरो दाखालिसो जोंनि धेमाजियाव मोनसे आसाम सरकारनि केबिनेट जनायाव बेहायबो जोंनि धेमाजि जिल्लानि मोननै ट्राइबेलनि हा मोनथायखौ सरकारा बोखांना लानो नागिरदों। बेहायबो जोङो माब्लाबाबो गनायना लाया। बे मोनथायनि सायाव जोङो जांख्रिखांगोन आरो जांख्रिबाय थागोन। बेखौ जोङो बिनि थांखिखौ जोङो माब्लाबाबो गनायना लाया। आरो लोगोसे जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव जेनेबा बर' मिडियामाव जिथु फोरोंगिरि थिसनथाइ बेफोरखौ जोंनि सरकारा एसेबो नोजोर होआखै आरो नासयबोगासिनो। बिनि सायाव जोङो नोजोर होनानै जों माखासे हाबाफारि लागासिनो। आरो स्कुल थिसननाय, स्कुल फसंनाय, ट्राइबेल एरियायाव जोंनो मोजां मोजां इनस्टिटिउट जेनेबा माखासे गोजौ सोलोंथाइ बेफोरखौ जोंनि ट्राइबेल एलेकायाव आसाम सरकारा गायसननांगौ होननानै जोङो जोंनि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय खावलायहरदों। आरो जोंनि थासारियाव ट्राइबेल आइजोफोरा जिबायदि गुबुन हारिफोरजों खारलांनाय आरो सोरनिबा आइजो गोमानाय, सोरनिबा फिसाजो गोमानाय बेफोरनि सायावबो जोङो नोजोर होनानै जोङो बे आफादखौ आरो माबादों। जोंनि बर' आइजोफोरा जिबायदि लामाजों आगान सुरगासिनो बिनि सायावबो जोङो नोजोर होनानै जों ससियेलिबाबो जोंनि मावथिफोरजों जों लोगो नांनानै माखासे बेफोरबायदि बेले बेजे हाबाफारिफोराव आगान होनायफोरखौ जोङो होबथानो थाखाय जों दिनै ओंखारबोदों। लोगोसेयैनो जोंनि गासैबो ट्राइबेल सुबुंफोरखौ जोङो बे आफादाव सहयोग होनानै ओंखारबोनो थाखाय आङो धेमाजि जिल्ला ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हिसाबै आङो गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेयर पॉइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360